गोजोन्थों फुंनि गोजोननायखौ आंनि बड'लेण्ड नांगौ इउट्युब चेनेलनिफ्राय नोंथांमोन गासैखौहाय बरायनानै लाग्रोनाय थाबाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै आङो नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोनो सानदों। दिनैहाय आदा गर्जन मोसाहारि बिथाङा बुंदों दिनै राजा इरागदाव गोविंद चन्द्र बिथाङा जोंनि गासै बर' हारिखौ जे गुबुन हारिनि जे हिन्जाव लानानै दिनैहाय जोंनि बर' रायजोखौहाय धंस' खालामलांदों गथ' गथाय लासाव गैयिनि जाहोनावहाय दिनैहाय जोङो नुहुरनो मोन्दों लास्टआव जोंनो फाइनाल एन्ड कम्प्रिहेनसिभ जे पइन्टखौ जोङो नायनो थाङोब्ला दिनै राफोद जोंनि बर' जे स्टुडेन्ट इउनियन जे फरायसा आफादखौ दैदेनदोंमोन प्रमद बर' बिथाङा दिनै बिथांनि बेखौहाय जोङो पइन्टखौ नायनानै थाङोब्ला लास्टआव जोङो नुनो मोन्दों दिनै खोनानो मोन्दों रायजो राजाफोर दिनै प्रमद बर'आबो गावनि फिसाफोरखौ बर' मिडियामाव फोरोङै आरो एसामिस मिडियाम इंलिश मिडियामसो फोरोंदों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। नोंथांमोना कमेन्ट खालामना हरनायनि गेजेरजों बुंहर दिनै बिथाङाबो गुबुन हारिखौहाय हाबा खालामनानै लानायनि जाहोनावहाय दिनै जोंनि बर' हारिखौ बावबाय नामा बे मोनसे सोंथि फैदों। दिनैसिमबो गोबां मानसिफ्रा बुङो दिनै बर' भाषाखौनो बिथांनि हिन्जावखौहाय फोरोंनो हायाखै आरो दख'ना गानहोनो हायाखै होननानै गोबां मानसिफ्रा बुङो। नोंथांमोना कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों बुंहर आदा गर्जन बिथांनि बुंनाय बाथ्राया थारैनो नंमारगौ नामा दिनैहाय फाइनाल एन्ड कम्प्रिहेनसिभ खालामनायनि गेजेरजों बिथाङाबो बर' रायजो राजाखौ जे बर' हारिखौ धंस' खालाममारबाय नामा नोंथांमोनहा आदा गर्जननि बाथ्राखौ खोनासंनायनि गेजेरजों कमेन्ट खालामहर। आंनि स्टाडि बायदिब्लाबो आङो बेखौहाय एसे गोरोबनाय मोनहरो रायजो राजाफोर। We are ready to fight. We are ready to be in the battlefield. बिजाथि हिसाबै फाइनाल डिक्लारेसना बे फेब्रुवारिनि 13 फुंआवनो जाहैसिगोन आरो क'क्राझार बियाबाव मैया दाखालिनि जे स्क्रिनिं कमिटिनि दिल्लीयाव जिरायदों बाहायथ' आंनि नाम्बारा एकावनो दङ आरो बे मथेयैनो बे फाइनाल जासिगोन होननानैबो आङो खोब इम्पर्टेन्ट सुबुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। जोङो 7थानिफ्राय 9थासिमबो लाबाय थादों अभारअल आसामसिम 7थानिफ्राय 9था। मिजिंथिनाय ओरैबायदि दिनै नायदो आं बेक्तिगत गर्जननि बेलायाव बुंनो नागिरदों। एक्सुवेलि रायजो राजाया दिनै कंग्रेसनि मानो होगोन होननायावहाय गोबां खोथा दङ। गिबियावनो नोङो इउपिपिएलआ मोनसे आन्दलनकारिनिफ्राय जोनोम जानाय मोनसे आनसलिक दल, बिपिएफआबो मोनसे आन्दलनकारिनिफ्रायनो जोनोम जानाय मोनसे आनसलिक दल। दिनै बिपिएफआबो बिथांमोना गावसिनि आन्दलन खालामनायनि जे मोनसे आइडिअलजि बेनिफ्राय बिथांमोना दोरोदबाय। बिथांमोना दिनै सोरनिबा बान्दा जाबाय, सोरनिबा खोथा नङाबा बिथांमोना प्रेस मिट पाब्लिकआव बुंनो हाया। दा इउपिपिएलआबो बेनो दिनै बिथांमोननो बिजेपिनि खोथा बारनो हाया, रायजो राजानि गांनाय उखैनायखौ फोलोमनो हायाखै। प्रमदनि बुंनाय सिगांनि रावफोरा मा, दिनै बिथांनि बुंनाय रावफोरा मा, बिथांनि जेसेबां आन्दलनाव प्रमिस लाबोनाय आं ओरै मावगोन बे गासिबो बिथाङा दिनै तगाइसुला महरै प्रुभ जाबाय। बर' रायजो राजानि मादाव बिथाङा दिनै सासे गोहो गोलोन्दां इम्परटेन्ट राजा इरागदाव बायदि जाबाय, गोविंद चन्द्र बायदि जाबाय। दा बेखायनो जोंना बेनो जे गर्जना थ्रुलि रायजो राजानि सेन्टिमेन्टखौ लाना आवगाय थागोन। रायजो राजानि गांनाय उखैनायनि डिजाइना आंनाव दङ जे बर' रायजो राजानो दिनै साख्रि बाख्रिनि नांगौ, बर' रायजो राजानो दिनैहाय कल कारखाना नांगौ मावनानै दांनानै जानो थाखाय। दा बेफोर जिनिसखौ जोङो क्लियार खालामनांगौ माने जोंनि गेजेराव दाङाबाजि दावराव दावसि बुलाय सोलाय आरो हिंसा हिंसिया जोबनाय। दिनैनि दिनाव कंग्रेसनि फाइटआ गमामायैनो बिपिएफजोंनो जागोन, खिन्थु जि नुयो जे बिपिएफआबो दिनै गावनि आथिं गसंनो हाया बायदि जादों। बिथांमोनहाबो एखमबा बिजेपिनिनो बि टिमफोर बायदि गसङो। दा बियो गमामायैनो प्रुभ जायोबा जोंनि फाइटआ इउपिपिएलजोंनो जागोन। दा रुलिं पार्टि हिसाबै बिपिएफआ मा मावो? बिपिएफआ पावारनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो बिटिसिआ बिटिआर जाबायना, नङा होमबा? बिटिसिआ पावार एंगारनाय लोगो लोगो बिटिआर सोरजिनाय लोगो लोगो बिटिसिनि 16था डिपार्टमेन्टआबो आसामाव थांफिनबाय। दा मा दंबावो? जेबोआनो गैया। लेंगुवेजआबो नोङो गोजौआव लिरनांगौ गाहायावसो लिरनांबाय। मा दङ? मानो होगोन इउपिपिएलनो, मानो होगोन बे पावारफुल दल बिपिएफफोरनो थाखा फैसा गोनांमोनलाय? आरो बेबायदि इसेबां बोलो गोरामोनब्ला नब कुमार सर'नियाजों बोरै जेना? गतिके बिथांमोना बेबायदि जुजिलाबायनानै लाब गैया। दिनैनि दिनाव सारेन्डार जाथों बिसोरो गर्जन मोसाहारिनो, नब कुमार सर'नियाखौ आं फेजेनगोन। बेनो बिकल्पआ, बेनो मानो होनांगौ होननायनि फिननाया। जोंहा जथेस्थ' आसा दङ एबारावहाय सुप्रिम कर्टनि जे
होंगो दोंगो जादों EVM खौ बोखारनांगौ बेलट पेपारखौ लाबोफिननांगौ बेयो जुदि गमामायैनो बेलट पेपारखौ लाबोफिननो हायोब्ला कंग्रेसआ इन्डियायाव लायनोसै गभर्नमेन्टआ दा 100 आव 100% रोखा नब कुमार सरनियाखौ मा बुङो गाद्दारि थगाइसुला गावखौ ST होनानै ST नि एगेन्स्ट गसंनाय बेले गावनि बिफा बिमानि सुगिरि जोनोम जानानै बियो आंनि आइ नङा बियो आंनि आफा नङा होननाय बेबायदि मोनसे समाजाव थांनानै थानायनि मोनथायानो गैया तगाइसुला दा बेखायनो नब कुमार सरनिया एबाराव जेबो फेक्टर गैया आरो बियो होनोबो मोनखानाय नंला दा बेखायनो बयबो रायजो राजाया थगायजानाय मोनबाय बहाय मा हारसा मा मुस्लिम मा बर' बयबो नब कुमार सरनियाखौ नाङा आरो बिनि बिकल्पआ कंग्रेस बेखायनो कंग्रेसआ दिनैनि दिनाव थासारिया खोब मोजां